खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटीआव लोगोखौ बुथारनाय जाथायखौ लाना सानै सुबुंखौ हमबाय। USTMनि चेन्सेलर महाबुबुल हकखौ एरेस्ट। सानखान्थिनि सोंथि बिलाइ लिक जादों होनना फोसावनाय खौरांगिरिया हमजाबाय। पवित्र मार्केरिटाया गोदान दिल्लीआव भुटाननि गाहाय मन्थ्रिखौ बरायदों। डिआर नाब्ला रन्जन दैमारिनि 65थि जोनोम सान फालिदों। धुबुरीआव कंग्रेसआ सोमावसारदों। अखिल गगैखौ सदननिफ्राय सासपेन्ड खालामदों। मानकासाराव गिबि मन्थ्रिनि हेंथायै एजाहार। बरपेटा रड मानास थांग्रा लामानि गाज्रि थासारि। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि पल्टन बाजाराव बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमनो हाबाय। खामानि होनायनि मुङाव सासे लोगोखौ गुवाहाटीआव लिंना लाबोनानै बुथारनाय जाथायखौ लोब्बा लाना प्रहलाद नाथ आरो आनन्द दासखौ एरेस्ट खालामदों नोगोरमा पुलिसा। रिपर्ट बादिब्ला प्रहलाद नाथ आरो आनन्द दासआ सन्जीब नाथ मुंनि सुबुंखौ मरिगावनिफ्राय गुवाहाटीआव लिंना लाबोदोंमोन। प्रहलाद नाथ आरो आनन्द दासआ सन्जीब नाथनो सिकिउरिटिनि खामानि होनो खोथा होदोंमोन। मख'नो गोनांदि 17 जानुवारि खालारखालि मरिगावनिफ्राय गुवाहाटीआव फैदोंमोन सन्जीबा। बेनि उनाव 19 जानुवारि खालि सन्जीबखौ दुथांफोरा गाज्रियै बुग्लिदोंमोन। बै समनिफ्रायनो 7 सानसिम गोमानानै दङमोन सन्जीबा। 26 जानुवारि खालारखालि सन्जीबखौ जिएमसिएचआव संनानै मोन्दोंमोन। बै समनिफ्रायनो जिएमसिएचआव सन्जीबनि ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङमोन। दुथांफोरा सन्जीबनि आथिं आखाइ सिमफायनानै होदोंमोन। नाथाय 20 फेब्रुवारि खालारखालि हस्पिटालाव रुंसारि जायो सन्जीबा। बबेखानि प्रहलाद आरो आनन्दआनो सन्जीबखौ बुथारदों होननानै नखरनि सुबुंफोरा अजद होदों। बे अजद बादियैनो पल्टन बाजार पुलिसा बिसोर सानैखौ एरेस्ट खालामो। USTMनि भाइस चेन्सेलर महाबुबुल हकखौ एरेस्ट। श्रीभूमि पुलिसा एरेस्ट खालामदों भाइस चेन्सेलर महाबुबुल हकखौ। बेनि उनाव महाबुबुल हकखौ पातारकान्दी पुलिस थानायाव लानानै थांनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला शुक्रबारखालि हरनि 1:15 रिंगायाव गुवाहाटी नोगोरमा पुलिस, एसटिएफ आरो श्रीभूमि पुलिसा जुथाइ अपारेशन खालामनानै महाबुबुल हकखौ एरेस्ट खालामो। गुवाहाटी नोगोरमानि घरामारियाव थानाय गावनि न'निफ्रायनो एरेस्ट खालामो चेन्सेलर महाबुबुलखौ। मख'नो गोनांदि महाबुबुलनि हेंथायै नकल OBC फोरमानलाइ लानायनि गोख्रों अजद सिखांदोंमोन। श्रीभूमि जिल्ला बेंगिरिनि रिपर्टआव सोराङाव फैदोंमोन नकल डकुमेन्ट्सनि खौराङा आरो राइजोफोरनि अजदखौ लानानै श्रीभूमि जिल्ला बेंगिरिया बेनि सायाव राहा लानानै महाबुबुल हकनि हारियारि फोरमानलाइखौ केन्सेल खालामनानै होनाय जादोंमोन। थांनाय बोसोराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे अजदखौ उदाङै लाबोदोंमन। मख'नो गोनांदि महाबुबुलनि हेंथायै USTMआव रां लानानै फरायसाफोरखौ आनजाद उथ्रिसार होनाय, USTMनि सिङाव फरायसालियाव आयेन बेरेखा खामानि सोलिनाय, रां लानानै फरायसाफोरखौ मदद खालामनाय आरो माखासे अजदफोर दङ। बुरिनि बन्दिहानिफ्राय नंखाय एबा गोरोन्थि खौरां दैथायहरग्रा खौरांगिरिया हमजाबाय। बन्दिहाना पुलिसा एरेस्ट खालामदों नंखाय खौरां दैथायहरग्रा खौरांगिरि राजु आहमेद उर्फे साबुर उद्दिन मुंनि सासे सुबुंखौ। राजु आहमेदा सोलिगासिनो थानाय मेट्रिक आनजादनि सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया लिक जादों होननानै खौरां फोसावदोंमोन। मिन्थिनो हानाय बादिब्ला जरुवानि सहर पाब्लिक स्कुलनि मेट्रिक आनजादनि आनजाद मिरुआव सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइया लिक जादों होननानै नंखाय खौरां दैथायहरदोंमोन खौरांगिरि राजु आहमेदा। ओरैहाय सहर पाब्लिक स्कुलनिफ्राय सोंथि बिलाइ लिक जानाय खौराङा गोसारनायनि उनावनो फरायसालि अथ'रिटिया पुलिस थानायाव एजाहार दाखिल खालामो। बे एजाहारखौ बिथा खालामनानैनो पर्टेल चेनेलनि खौरांगिरि राजु आहमेदखौ एरेस्ट खालामो बन्दिहाना पुलिसा। राजु आहमेदा जनगण बार्ता पर्टेलनि खौरांगिरि महरै खामानि मावगासिनो दङ। बबेखानि मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ लिक जादों होननानै नंखाय खौरां फोसावग्रा पर्टेल चेनेल जनगण बार्तानि हेंथायैबो केस फाइल खालामबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। नसुं हादर भुटाननि गाहाय मन्थ्रि शेरिं टब्गेआ भारतआव दावबायफैदों। भुटाननि गाहाय मन्थ्रि शेरिं टब्गेआ माखासे हाबाफारि लानानै भारतआव दावबायदों।
भारताव दावबायफैनाय भुटाननि गाहाय मन्थ्रिखौ राजथावनि गोदान दिल्लीयाव भारतनि जानानै बरायो हादरनि स्टेट एक्सटार्नेल मिनिस्टार पवित्र मार्केरिटाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला भुटाननि गाहाय मन्थ्रि शेरिं ढाबगेआ स्कुल अफ आल्टिमेट लिडारशिप सन्मेलनाव जर'खा बुंथिगिरि महरै बाहागो लानो थाखाय भारताव फैदों। मख'नो गोनांदि भुटाननि गाहाय मन्थ्रिनि दावबायनाया भारत भुटान लोगोआरि सोमोन्दोखौ आरोबाव गोख्रों खालामनायाव ओंथि गोनां जागोन। गाहाय मन्थ्रि मावख'आव मोनसे मावख'आरि फोरमायथिनायाव बुंदोंमोन दि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ 21 फेब्रुआरियाव गोदान दिल्लीनि भारत मण्डपआव सोल लिडारशिप कनक्लेभखौ बेखेवगोन। बे हाबाफारिनि सुबुं थुबुरमायावनो बिथाङा बिबुंथि लाखिगोन। 21 आरो 22 फेब्रुआरिनिफ्राय साननैनि हाबाफारिजों जानो गोनां सोल लिडारशिप कनक्लेभआ मोनसे प्रिमियार प्लेटफर्म महरै खामानि मावगोन, जेराव राजखान्थि, गेलेमु, आरिमु आरो खौरां मिडिया, धोरोमारि मुलुग, रायजोआरि खान्थि, फालांगि आरो समाजारि सेक्टर बायदि बायदि आयदाफोरनि दैदेनगिरिफोरा गावसोरनि थुलुंगा गोनां जिउ दावबायनायफोरखौ फोरमायथिगोन आरो दैदेनगिरिजों सोमोन्दो थानाय बिथिंफोरखौ सावरायगोन। बेनि थांखिया खान्थियारि फोरोंथायनि गेजेरजों भारताव राजखान्थियारि दैदेननायनि नुथायखौ गुवार खालामनाय आरो राजखान्थियाव राजखान्थियारि नखरफोरनिफ्रायल' नङा, नाथाय बैसोरखौबो सोफादेरनाय जायफोरा रोंगौथि बाउसोमनाय आरो सुबुं सिबिथायनि थाखाय खामानि मावो। उदालगुरि जिल्ला दैफां नोलोबारिनि लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 21 फेब्रुआरि 2025 सानखालि डिआर नाब्ला रन्जन दैमारिनि 65थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों इउनाइटेड फराम अफ एनडिएफबिनि बानजायनायाव। डिआर नाब्ला रन्जन दैमारिनि मुङै केकखौ हाजेनो बिथांनि असे बिदा प्रथुल दैमारिया। जोनोम सान फालिनायनि गेजेरजों 34 बोसोर गोलाव सम बर' हारिनि थाखाय गावखौ बाउसोमबोनाय दैदेनगिरिफोरनि जारिमिनखौ फोजोबनानै बर' हारिनि गोसो गोरबोनिफ्राय गैया खालामनो नाजानाय आरो दैदेनगिरिफोरखौबो फोजोबनो नाजानायखौ नुनो मोन्दों होननानै बुङो एक्स एनडिएफबिनि स्पक पार्सन डि बानस'आ। बिनिखायनो बिसोरनि हेंथायै जुजिनानै बर' हारिनि गोसोआव आरो बर' हारिनि गेजेराव जारिमिन जाना थाबाय थायो। लोगोसे डिआर नाब्ला बिथाङा जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां जायो, बिनि थाखाय बिथांनि जोनोम सानाव इसोरनि सेराव आरज गाबो होननानैबो फोरमायबावदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि स्पक पार्सन डि बानस'आ। धुबुरीयाव कंग्रेस दलनि बानजायनायाव धरना एबा सोमावसारनाय हाबाफारि खुंदों। धुबुरी जिल्ला कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव खुंदों धरना हाबाफारि। मिथिनो हानाय बायदिब्ला बृहस्पतिबारखालि नगावनि रुपुहि हाटआव धुबुरी लकसभानि एमपि आरो सामागुरिनि बारग' एमएलए रकिबुल हुसेननि सायाव गाग्लोबनाय जाथायनि हेंथायै आरो बे जाथायनि सायाव खुद्रिनाय फोरमायनानै धुबुरी जिल्ला कंग्रेसआ मैया सोमावसारनाय हाबाफारि लादों। हाबाफारि बायदियै धुबुरी कंग्रेसआ धुबुरी राजीव भवननिफ्राय धुबुरी जिल्ला बेंगिरि मावख'सिम हानजा सुरो। मख'नो गोनांदि बे हानजा सुरनायाव बाहागो लानाय कंग्रेसनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा बिजेपि सरकार हाय हाय, रकिबुल हुसेनखौ गाग्लोबग्राफोरखौ ग्रेप्तार खालाम, बिजेपिनि गुन्डागिरिया सोलिया बायदि बायदि स्लगानजों अख्रां गोमसारहोयो। बबेखानि कंग्रेसनि बे रेलिखौ पुलिस बिफाना लामा ससेयावनो होबथायो होननानैबो अजद होदों सोमावसारनायाव बाहागो लानाय कंग्रेसनि दैदेनगिरि आरो मददगिरिफ्रा। धुबुरी जिल्ला बेंगिरि मावख'सिम रावना होनाय कंग्रेसनि रेलिखौ राजीव भवननि साखाथियावनो पुलिस बिफाना होबथायो होननानै अजद होदों कंग्रेसनि मददगिरिफ्रा। आसाम बिधान सभायाव सोलिगासिनो दङ बाजेट जथुम। बेनि गेजेरावनो मैया सदननिफ्राय सासपेन्ड खालामदों रायजल दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैखौ। मिन्थिनो हानाय बादिब्ला बृहस्पतिबारखालि नगाव जिल्लानि रुपहिहाटआव धुबुरीनि एमपि रकिबुल हुसेनखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै सदनाव दुंहाव थासारि सोमजियो। रकिबुल हुसेनखौ गाग्लोबनाय जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ लानानै सदनाव दुंहाव थासारि सोमजियो कंग्रेस आरो हेंथा दोलोनि सोद्रोमाफोरा। बेनि गेजेरावनो शिबसागरनि एमएलए अखिल गगैखौ सदननिफ्राय सासपेन्ड खालामो बुंथिगिरिया। मख'नो गोनांदि धुबुरीनि एमपि आरो चामागुरिनि बारग' एमएलए रकिबुल हुसेननि सायाव मुखा गाननाय सुबुंफोरा गाग्लोबनाय जाथायखौ नायबिजिरनो दाबि खालामनायनि थाखाय अखिल गगैआ
बिधान सभानि सदननिफ्राय होखारजायो। सानसे सिगां एबा बृहस्पतिबार खालिबो गगैखौ बिधान सभानि सदननिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादोंमोन। 19 फेब्रुवारि 0 आवारनि समाव सुबुं सावस्रि इन्जिनियारिं बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवानि फिन्नाय होनायाव हेंथा होनायनि थाखाय अखिल गगैखौ दान्दिसेनि थाखाय सदननिफ्राय निलम्बन खालामनाय जादोंमोन। मानकासाराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै एजाहार। लाइमोन कंग्रेसआ एजाहार दाखिल खालामदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै। मख'नो गोनांदि धुबुरीनि एमपि रकिबुल हुसैनखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै रायजोनाङै कंग्रेसनि गेजेराव फिनजाथाय होनाया सोलिगासिनो दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला नगावआव रकिबुल हुसैनखौ गाग्लोबनाय जाथायनि हेंथायै बृहस्पतिबारखालि मानकासार जिल्ला कंग्रेसआ मानकासाराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावनायनि उनाव गिबि मन्थ्रिनि हेंथायै मानकासार जिल्ला लाइमोन कंग्रेसआ एजाहार दाखिल खालामो। बेजों लोगोसे नखर मन्थ्रिनि बिफानाव थानाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ्स आरो रायजो राजाफोरखौ रैखाथि होनायाव थारलायै फेलें जादों। बेनिखायनो गिबि मन्थ्रिया मासि एंगारनांगौ होननानै मानकासार जिल्ला लाइमोन कंग्रेसआ दाबि खालामदों। बबेखानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मासि एंगाराब्ला लाइमोन कंग्रेसनि बानजायनायाव रायजोनि गासैबो जिल्ला गासैबो ब्लक ओनसोलाव लान्थ्रियै आन्दोलन खालामगोन होननानैबो हुमखि होयो। रिपर्ट बायदिब्ला मानकासार जिल्ला कंग्रेसआ कारुआ बान्दा पुलिस थानायाव गिबि मन्थ्रिनि हेंथायै एजाहार खालामदों। बरपेटा रड हायुङारि मानास हाग्रामा थांनाय लामाया गाज्रि थासारि। लामायाव सान-हर डाम्पारनि गोख्रों खारनायाव खैफोद गोनां जानायनि उनावबो सुबुं खुंथाय बिफान आरो पुलिस खुंथायनि नोजोर होयैनि अजद दिखांदों गोबां माहारि आफाद आरो थागिबि सुबुंफोरा। मख'नो गोनांदि मोनब्रै माहारियारि फरायसा आफाद फारियै दुलाराय कच राजबंशी फरायसा आफाद, दुलाराय आसाम माइनरिटि फरायसा आफाद, दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफाद, दुलाराय आदिबासि फरायसा आफाद, आसानि बाक्सा जिल्ला आफादनि बानजायनायाव बरपेटा जिल्ला आरो बाक्सा जिल्लानि सिमायाव थानाय बरपेटा जिल्लानि काटासाराव बरपेटा रड हायुङारि मानास हाग्रामा थांनाय लामाखौ 11 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम गोख्रों सोमावसारो गोबां दैदेनगिरि मावफारियाफोरा। मख'नो गोनांदि थांनाय मंगलबारखालि लामानि गाज्रि थासारि आरो डाम्पारनि गोख्रों खारनायनि थाखाय बाक्सानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय बंसिबारि गामिनि 1 खावसे बोसोरनि उन्दै गथ'सा नेहा सिंहआ जिउ गोमादोंमोन। बे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों डाम्पारजों हुख्रेमजानानै थैनाय बाक्सानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय बंसिबारि गामिनि 1 खावसे बोसोरनि उन्दै गथ'सा नेहा सिंहनि नखरनो सरकारनि नेमखान्थि बायदियै 10 लाख रां अनसुंथाइ होनाय आरो बरपेटा रड हायुङारि मानास हाग्रामा थांनाय लामानि गाज्रि थासारिखौ जौगाहोनाय डाम्पारनि गोख्रों खारनायखौ पुलिस खुंथाया होबथानांगौनि गोख्रों दाबि खालामो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।